खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोनखौ एसबी बड निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो एडिआरइ 4th ग्रेडनि आनजादा मैया जानानै थांबाय नाथाय मैयानि आनजादनि सानावबो माखासे जाथायफोर जानानै थांदों डिब्रुगड़ आरो खोला कामरुपआव जाब्रबथायजों सानै सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों डिब्रुगड़आव जाब्रबथाय जानानै जिउ खोमानाय जाथाया जोबोद दुखुनांथाव आनजाद हैनो थांनाय समाव भटार आइडि आरो आधार कार्ड लांनो बावनायनि जाहोनावनो सासे सुबुङा गावनि जिउखौ खोमानानै लानो गोनां जादों डिब्रुगड़नि आनजाद मिरुआव मिलन गगৈ मुंनि लाइमोना आनजाद हैनो थाखाय थांदोंमोन नाथाय बिथाङा भटार आइडि आरो आधार कार्डखौ बावलांदोंमोन जायनि थाखाय बिथांखौ आनजाद मिरुनिफ्राय दिहुनहरनाय जादोंमोन आनजाद होथारनांगौनि थाखाय मोनसे मिजिं लानानै बिथाङा भटार आइडि आरो आधार कार्डखौ लांनो थाखाय फैफिनदोंमोन बेयावनो जाब्रबथाय जानानै जिउ खोमानो गोनां जादों जाथायनि सायाव दुखुजों बिदा आरो बिबाजैया फोरमायथिनाय बायदिब्ला मिलन गगैआ भटार आइडि आरो आधार कार्डखौ बावलांनायनि जाहोनाव बिथांखौ आनजाद मिरुनिफ्राय दिहुनहरनाय जादोंमोन बेनि उनावनो मिलन गगैआ बिदानो फन हरदोंमोन आरो बावबोनाय बेफोर भटार आइडि आरो आधार कार्डखौ जाहाथे बिदाया थिंखंनिफ्राय ससे लामा आवगायनानै लाबोयो बेनि थाखाय बिदाखौ खावलायहरदोंमन बे लेखायै बिदायाबो भटार आइडि आरो आधार कार्डखौ लानानै लामा ससेसिम आवगायबोदोंमोन आरो मिलन गगैआबो बेफोरखौ लांनो थाखाय मटर साइकेलजों फैदोंमोन नाथाय दुखुनांथाव मटर साइकेलखौ सामलायनो हायैनि जाहोनाव दिदोमै थानाय गंसे ट्राकआव गोख्रोङै सौख्रांदों जायजों जिउ खोमानो गोनां जादों मिलन गगैआ बे जाब्रबथायनि अनगायैबो खोला कामरुपआवबो जाब्रबथायजों सासे सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों एडिआरइ आनजाद होनो थाखाय बिनानावखौ लानानै फैनायनि उनाव बिनानावखौ दोनथ'नानै माबा मोनसे जानो होनानै स्कुटिजों ससे लामा थांनायावनो गंसे कन्टेनार गारिजों जाब्रबथाय जादों जायजों जिउ खोमानो गोनां जादों कुशल दास मुंनि सुबुङा उनाव बिथांखौ पस्टमर्टेमनि थाखाय जिएमसिएच देहा फाहामसालियाव लांनाय जादों दिवाली फोरबोनि सिगां माखासे गोजोनथाव रादाब फोसावदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा सोरखारि साख्रि मावनाय बिथांमोननि थाखाय गोजोनथाव रादाब फोसावदों डिएखौ 3% बांहोनाय जाबाय जायनाखि मिरुआव डिएखौ 3% बांहोनाय जाबाय बेखौ नोजोर होनानै आसाम सोरखारनि सिङाव साख्रि मावनाय मावथिफोरनि डिएखौबो 3% बांहोनाय जाबाय आरो दा 53% जाबाय जुलाइ दाननिफ्रायनो बे डिए बांनायनि दान बान्थाखौ मोननो हागोन आरो 4 दाननि एरियार बेखौ डिसेम्बर जानुवारि फेब्रुवारि आरो मार्च दानाव 25% होलांनाय जागोन होननानै फोरमायथिदों बेनि अनगायैबो डिए बांहोनानै मोननाय गोदान दान बान्थाखौ नभेम्बरनिखौ 1 डिसेम्बराव होनाय जागोन होननानैबो फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा लोगोसेनो जायनाखि दिवाली फोरबोआ खुंजानो गेजेराव माखासे सानल'सै बेनिखायनो दिवाली फोरबोनि सानथाम सिगांनो बे दाननि दान बान्थाखौ होनाय जागोन अदेबानि 28 अक्ट'आवनो दान बान्थाखौ होनाय जागोन होननानैबो फोरमायथिबावो आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा बेनि अनगायैबो जायनाखि गुबुन गुबुन फुजा खुंफुं आफादफोरनो आसाम सोरखारनिफ्राय रांनि अनसुंथाइ होबोदों बे लेखायै राज फुजा खुंफुं आफादनोबो 25,000 राङै होनाय जागोन नाथाय जायफोर मुर्तिखौ लानानै राज मेला खुंफुङो बिथांमोनहा बे अनसुंथाइखौ मोननाय नङा जायफोर खुंफुं आफादा हारिमुखौ फोथांनानै लाखिनो थाखाय हारिमुखौ लोब्बा लाखिनानै राजमेलाखौ खुङो बिथांमोनहा 25,000 राङै मोनगोन होननानैबो फोरमायथियो गिबि मन्थ्रि बिथाङा एडिआरइ आनजादनि सायावबो बिथाङा बुंथिदों दि 7 आरो 10 साननि गेजेरावनो एन्सार किखौ मोननो हागोन आरो OMR शीटखौ डाउनलड खालामनो हानाय बायदि थाबैनो राहा खालामनानै होगोन होननानैबो बुंथियो गिबि मन्थ्रि बिथाङा इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ माखासे गोजोनथाव खौरांफोर फोसावदों जोबथेसालियाव थानाय एनडिएफबिफोरनिफ्राय लानानै एनडिएफबिनि सोद्रोमाफोरनो साख्रि बाख्रि होनायनि बेलायावबो माखासे गोजोनथाव रादाब फोसावदों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनिफ्राय इउनाइटेड फरामनि गाहाय नेहाथारि बेरिमिलां बिथाङा फोरमायथिदों दि बिचार गोरोबथायाव थानाय बायदियै साख्रिनि बेलायाव जोंनि थाखाय 2% पस्ट जि थिखानाय दं बेखौ बिथा खालामनानै आसाम पुलिसाव 2% पस्टआव थिसननो थाखाय बारग' एनडिएफबिनि मुंनि लिस्ट बा फारिलाइखौ हरनाय जाबाय आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिनि गेजेरजों आसाम सोरखारनिसिम फारिलाइखौ दैथायहरनाय जाबाय होननानै फोरमायथिदों लोगोसे फोरमायथिबावदों दि 2% लेखायै 175 निफ्राय 180 सोआ आसाम पुलिसाव साख्रि मोनगोन जायफोर 200 सोआ खारनायाव उथ्रिसार जानो हायाखै बिथांमोनजों लोगोसे एनडिएफबिनि सोद्रोमाफोरखौ लानानै फिन जाहाथे खेबसे खारनाय होफिनबावो बेनि थाखाय सावरायदोंमोन आरो फिथाइ मोननो हादों होननानै फोरमायथिदों बिरिमिलां बिथाङा बेनि अनगायैबो 3rd आरो 4th ग्रेड साख्रिनि बेलायावबो थिसननो थाखाय 21 सेप्तेम्बराव आसामनि गिबि मन्थ्रिजों सावरायदोंमोन जेराव गिबि खोलोबाव 500 सोखौ थिसननो खोथा होदों गिबि मन्थ्रिया बेनिखायनो फारिलाइखौ गथायहरनो थाखाय खावलायदों बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाखौ बिरिमिलां बिथाङा
साख्रि बाख्रिनि अनगायैबो केसाव गोग्लैनाय बा जोबथेसालियाव जोबथेजानाय बारग' NDFB फोरनि सायावबो माखासे गोजोनथाव रादाब फोरमायथिदों। NIA केसाव गोग्लैनाय जायफोर सेन्ट्रेल जेलाव दं बिथांमोन सा 5 मादाव सा 6खौ दायनिगिरि फोसावखाबाय आरो बेनि मादाव सानैखौ फासिनि साजा फोसावदोंमोन, नाथाय बिथांमोनहा दा फासिनि साजा जानाय नंला बेखौ उकिलनिफ्राय मिथिनो मोन्दों होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो सा 5 माखासेना ट्रायलाव आरो माखासेना आन्डार ट्रायलाव दं। बिथांमोननि गेजेरनिफ्राय बेलनि थाखाय 7 हियारिं जादोंमोन। दा बिथांमोनहा उदां अख्राङाव फैसिगोन। कालि फुजानि सिगांनो उदां अख्राङाव फैनायनि आसा दं होननानैबो फोरमायथिबावो। लोगोसेनो रन्जन दैमारिजों लोगोसे CBI केसाव गोग्लैनाय बिथांमोनखौबो उदां खालामनो थाखाय गिबि मन्थ्रिजों सावरायदोंमोन, जेराव 20 नभेम्बराव रन्जन दैमारिनिया सुप्रिम कर्टआव हियारिं दं। आसाम सोरखारनिफ्राय जेसेबां NOC आरो डकुमेन्ट नांगौ बेखौ हरनो थाखाय डक्टर हेमन्त बिश्व शर्माया रादाय होदों। बेनिखायनो मोनसे मोजां फिथाइ मोननो हागोनखौ आसा खालामो होननानै फोरमायथिदों इउनाइटेड फराम अफ एक्स NDFBनि गाहाय नेहाथारि बिरिमिलां बिथाङा। BPF दोलोनि गेजेराव गावजों गावनि गेजेराव गोरोबलायनाय गैया आरो बिथांमोननि गेजेराव सेरखाय बेरखाय जानानै दं बेखौ बुंथिदों निर्मल कुमार ब्रह्मआ। UPPLनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मआ फोरमायथिदों दि BPFनिखौ मेल मिटिं खुंनाय जेबो नुनो मोननाय जायाखै आरो खाम्फा बरगयारियाबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायाखै। बे उफ्रा बिसायख'थियाव खाम्फा बरगयारिया बारा गोसो होनानै खामानि मावनाय नङाखौ मिथिनो मोन्दों होननानैबो फोरमायथिदों सिडली विधानसभा ब्यापनि NDAनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मआ। लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि जाय गोहोआव थायो रायजो राजाफ्रा बेजोंनो थायो, बेनिखायनो NDAनि बिजाथियानो सिडली विधानसभा ब्यापआव देरहागोना रोखा होननानैबो दाबि खालामबावो निर्मल कुमार ब्रह्मआ। ओजोंहाय हाग्रामा महिलारियाबो UPPL सोरखारनि सायाव गोख्रोङै गाग्लोबो। प्रमद बर' सोरखारा खेबथाम बर'फोरखौ इभिक्सन खालामबाय, बर'फोरनि न' बां सावनानै होदों आरो बुख्रेब बुख्राब खालामदों होननानै बुंथियो। जायनाखि प्रमद बर'आ एबसुनि आफादगिरिमोन बिथाङा बर' हारिनि खामानिसो मावनो नांगौमोन, नाथाय उल्थायै बर'फोरखौ खेबथाम होस्रांदों, बर'फोरनि न' बां सावनानै होदों आरो बुख्रेब बुख्राबसो खालामदों। अब्ला बेबायदियाव गुबुन गुबुन हारि जेरै राजबंशी, गार', राभा, बेंगलि, मुस्लिम बेफोरनि माबोरैहाय खामानि मावगोन होननानै बुंथियो हाग्रामा महिलारिया। लोगोसे बुंथिबावदि UPPL सोरखारनिया खामानि मावनायनि जेबो थांखि गैया। हानि पाट्टा होनायनि बेलायावनो होन, नखर नखर साख्रि होनायनि बेलायावनो होन आरो सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनो 75,000 रां होनायनि बेलायावनो होन, सोरनो होदों आरो बेसेबां मोन्दों होननानैबो सोंथि खालामबावो हाग्रामा महिलारिया। आरो जेब्लानिफ्राय UPPL सोरखार फैदों अब्लानिफ्राय जेबो खामानि जायाखै, लामा दालांनि जेबो खामानि जायाखै होननानैबो बुंथिबावो बिथाङा। बे सोरखारा 4 बोसोर जाबाय, खालि 5 दानल' आद्रा दंसै। एप्रिल दानखौ नेनानै दं। एप्रिल दानाव दिन्थिगोन BPF दोलोआ। बेनिखायनो रायजो राजाफ्रा BPF दोलोखौनो मदद हो। सिगांनि समाव जेरैबायदि खोथा होनानै लामा दालां स्कुल कलेज लुनायनि खामानि मावदोंमोन बेबायदिनो खामानि मावगोन आरो हारसिङै सोरखार दागोन होननानैबो बुंथियो हाग्रामा महिलारिया। दैयाव दुगैनो थांनानै 2 लाइमोननि जिउ खहा। मैया रबिबार सानमोन, बेनिखायनो 7 लोगोफ्रा दैयाव दुगैनो थाखाय ओंखारलांदोंमोन, नाथाय बेयावनो 3 दैयाव गोदोदों। 3 दैयाव गोदोनायखौ नुनानै लोगोफ्रानो गावजों गाव मदद होलायनायनि गेजेरजों सासेखौ रैखा खालामनो हादों, नाथाय 2खौ नागिरनानै मोनाखै। SDRFनि हान्जायाबो दैयाव गोबां नागिरदों, नाथाय दासिमबो मोननो हायाखै 2 सुबुंखौ। गोमानाय 2नि मुङा आदित्य साहा आरो प्रेम साहा। नाहरखोटियानि बुरिदिहिं दैमायाव दुगैनो थांनायनि उनावनो बे दुखुनांथाव जाथाया जादों। दैयाव दुगैनानै गोमाहैनायखौ लानानै आदित्य साहा आरो प्रेम साहानि नखराव मोनसे दुखुनि थासारि। ट्रेडिं एपनि गेजेरजों कौटि कौटि रां लानानै खारनाय दीपांकर बर्मनआ जोबनायाव पुलिसनि आखायाव नांबाय। सा गवानि लामायाव बेरायथिंबाय थानाय समनिफ्रायनो हमनो हाबाय दीपांकर बर्मनखौ आरो हटेलाव दोननाय 27,06,750 रांखौबो जब्द खालामनो हादों। लोगोसे सनानि गोबां गहेनाफोरखौबो जब्द खालामनो हादों। आसाम पुलिसनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला क्राइम ब्रान्चआ रिपर्ट होनाय लेखायै दशमीनि उनावनो गयाव थांनानै दीपांकर बर्मनखौ नागिरहैदोंमोन, नाथाय जेबो खौरां मोनैनि थाखाय आसाम पुलिसनि हान्जाया आसाम फारसे गिदिंबोफिनदोंमन। फिन क्राइम ब्रान्चनि रिपर्टनि सायाव बिथा खालामनानै आसाम पुलिसनि गुबुन मोनसे हान्जाया गयाव थांदोंमोन। बेयावनो लामायाव बेरायथिंबाय थानाय समावनो दीपांकर बर्मनखौ नुसननानै आसाम पुलिसनि हान्जाया सिभिल ड्रेसाव थांनानै दीपांकर बर्मनजों गुबुन गुबुन खोथानि सायाव रायलायहैदोंमोन। बेनि उनावनो दीपांकर बर्मनखौ हमदों। दा बे समाव दीपांकर बर्मनखौ गयावनो दोनथ'नाय जादों आरो माखासे साननि उनाव गुवाहाटी फारसे लाबोनाय जागोन होननानैबो आसाम पुलिसनिफ्राय मिथिहोदों।
गुवाहाटीनि सेन्ट्रेल जेलाव जानाय थानाय आरो सावस्रिखौ नोजोर होनायनि राहाया माबायदि सानसेयावनो सानै केदिया जिउ खोमानो गोनां जादों सानसेयावनो सानै केदि जिउ खोमानांनायनि उनावनो बे सोंथिया बेरखांदों सुबुंफोरनि सायाव गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव जोबथे जानाय सानै केदिया सानसेयावनो थैनो गोनां जादों मुंफोरा फारियै सन्जीब बाहादुर सनार आरो बिरेन ताती बेनि अनगायैबो सानब्रै सिगां सासे केदियाबो जिउ खोमानो गोनां जादोंमोन मुङा आब्दुल करिम फुजानि अफारनि थाखाय जाय बिथांमोनहा नेनानै दंमोन बिथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां मणिपुरनि मानास अट' हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय फुजानि अफार लानानै फैदों फुजानि थाखाय फोसावनाय अफारफोरा जाहैबाय साफ्रोमबो मटरसाइकेल बा स्कुटि बायग्राफोरा बेसेन नाङालासे 5,999 रांनि स्मार्ट वाच अदेबानि आखाइनि घड़ी मोननो हागोन लोगोसे बेसेन नाङालासे गंनै हेलमेट आरो टेंकि आबुं जाजासे पेट्रल मोननो हागोन बेनि अनगायैबो गोजाम मटरसाइकेल बा स्कुटिखौ सोलायनानै गोदान मटरसाइकेल बा स्कुटि लानो हानायनिबो खाबु दङ बे श'रुमाव आरो गोरलैयैनो फाइनान्सआव मटरसाइकेल बा स्कुटिखौबो मोननो हागोन नोंथाङा 6,999 डाउन पेमेन्ट होग्रोनानैनो जायखिजाया मटरसाइकेल बा स्कुटिखौ नोंथाङा गावनि न'आव लांनो हागोन मोजाङै मिथिबावनो थाखाय नोंथाङा 7002601255 नङाबा 8638250343 बे नाम्बारावबो कन्टेक्ट खालामनो हागोन गोजोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों